खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 6 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ। बिमाया होनाय अनथोबा गाज्रि जानो हागौ। गोसोखौ उसुखुथु मोनगोन। वृष राशि जिउआ गोजोन जागोन। लुबैनाय साननाया जाफुंगोन। साना गोजोनै बारलांगोन। मिथुन राशि बिमा बिफानि आंगो मुवाखौ खोमानांनो हागौ। गोजोन गैयै जागोन। बायदिसिना साननायजों असान्थि जागोन। कर्कट राशि गावनि थांखियाव सहैनो हागोन। बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन। रंजा बाजाजों साना बारलांगोन। सिंह राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। गोजोन गैयै जागोन। कन्या राशि खामानियाव हेंथा नुजाथिनो हागौ। गोसोनि हास्थायनाया फेलें जागोन। साना एरैनो बारलांगोन। तुला राशि बिमानि देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ। नखराव जेंना नुजाथिगोन। गोसोखौ गाज्रि मोनगोन। वृश्चिक राशि फालांगियाव मुलाम्फा जासोगोन। रांखावरि आरजिनायनि थाखाय गाहाम सान। सुखुनि थासारि फैगोन। धनु राशि नखराव रंजाखांनायनि सम फैगोन। गोसो थोनाय आंगोजों मोजां सम बारहोनो हागोन। सुखु गोजोनै थानो हागोन। मकर राशि आंगो लोगोफोरानो सुथुर जानो हागौ। जेरावखि थाया सोफै सोफै खालामजागोन। हान्थिनायाव जेंना नुजाथिगोन। कुम्भ राशि मोजां खामानि मावनो लानाया हेंथा फैगोन। फुजा फाथाल होयोब्ला गाहाम। नखर संसाराव अर जोंनो हागौ। मीन राशि मोजां सम। गावनि सायाव फोथायनाय बांसिनगोन। रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।